Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा साखालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा गोदान साख्रि प्रसेस सार्भार दङ पियन दङ आरो लोगोसे ड्राइभार दङ दा अफलाइन एप्लाइ सोलिगासिनो क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना हागोन अप टु डिग्री लेभेलसिम दा बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों Bodo Job Info साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जों नायनोसै अफिसियेल साइटआव फैखाबाय आरो बे भेकेन्सिया बरपेटा जिल्लानिफ्राय फैदों जुडिशियारि अफिसनिफ्राय आरो बेयाव अफिसियेल नटिस नायनोबा नोंथांमोना क्लिक खालामदो बेयाव आरो खालामनाय लोगो लोगो अफिसियेल नटिसआ बेयाव डाउनलड जागोन बेखायनो बे पस्टआ मा दङ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बोरै एप्लाइ खालामनांगौ होनोबा अफलाइनसो खालामनांगोन नोंथांमोना जायखिजाया स्टेन्डार्ड फर्मावनो एप्लाइ खालामनो हागोन बेखायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा बिनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बरसिम दङ नोंथांमोना खालामदो दा फार्स्टनि पस्टआ प्रसेस सार्भार दङ नोंथांमोना बेयाव मात्र 10 पास खालामनाय जानांगोन होनना बुंदों माने 10 पासनि बाराया बे पस्टआव खालामनो हाया होननानै बेयाव दङ स' बिनिफ्राय ओबिसि दङ बिनिफ्राय टि ट्राइब रिजार्भेसन दङ बे पस्टआव नोंथांमोना मोननो हादों आरो अके सेलेरिया जोबोर मोजां बाट नोंथांमोना पियन दङ स' गाहायनि पस्ट पियनाव नोंथांमोना खालामनो हागोन अके दा बेखायनो अफिस पियनाव सानै पस्टआ दङ बेयाव गासिबो कास्टआ एप्लाइ खालामनांगोन मिनिमाम क्लास 8 पास मेक्सिमाम 10 पाससिम बे पस्टआव हागोन आरो एचएस पासआबो बे पस्टआव हानाय नङा दा सेलारिखौ नोंथांमोना नायदो आरो ड्राइभार दङ ड्राइभारा कन्ट्रेक्चुवेल पस्टआ सासेल' 15,000 पर मान्थ मोनगोन आरो बेयावबो नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास बेयाव नोंथांमोना जानांगोन प्लास ड्राइभिं लाइसेन्सआ थानांगोन आरो दा बेनो जाबाय अफिसियेल नटिस जायफ्रा खाथि खालाम दङ नोंथांमोना खालामदो दा एसटि पस्ट गैयाबाबो आनरिजार्भ पस्टआव नोंथांमोना गोसो दङबा खालामबानो जाबाय देन बिनिफ्राय एप्लाइ प्रसेसआ अफलाइनसो खालामनांगोन बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम हायो जोंनि एसटिआ दा एप्लाइ प्रसेस होनोबा अफिसाव थांनानै डाइरेक्ट ड्रप बक्सआव हैनो हागोन नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सार्भार टेस्ट होनांगोन गांथाम फट'कपिसबो नोंथांमोना हरफानांगोन आरो जुदि डाइरेक्ट हैयाबा नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनानैबो हरनो हागोन गासिबो एड्रेस दंखायो आरो दा बे एड्रेसखौ जों नायगोन बेखायनो जोङो माखासे एड्रेसखौ नायोबा गाहायाव दङ स' बेखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ बेनो नोंथांमोनाव मेल फैगोन मेसेज फैगोन जे नोंथांमोना इन्टारभिउ जायोबा कल एबा नोंथांमोना मेसेजखौ मोनगोन आरो स' बेखायनो एक्टिभ फन नाम्बारखौ जाहाथे नोंथांमोना होना लायो एबा मेल एड्रेसखौ जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामनाय प्रसेसआव होना लायो दा जों एप्लाइ खालामबा फर्मेटआ बेनो नोंथांमोना जायखिजाया नेटनिफ्राय डाउनलड खालामना लादो बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मखौहाय आरो बेयावसो साबमिट खालामनांगोन दा बे थांबाय बरपेटानिफ्राय आरो नेक्स्टआव जोंहा भेकेन्सि दंबावो चराइदेव डिस्ट्रिक्टनिफ्राय जिल्लानिफ्राय आरो गोदान भेकेन्सि फैबावदों नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामदो जायफ्रानिकि इन्टारेस्टेड दङ नाथाय बेयाव एसटिपिआ खथा दंखायो दा बेनो जाबाय अफिसियेल नटिसआ चराइदेव जिल्लानिफ्राय फैदों नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजावनो मोनगोन बेयावबो साख्रिया आरो पस्टआ मा दङ होनोबा नोंथांमोना बेयावनो सेम प्रसेस सार्भार ओंखारदों आरो बेयाव नोंथांमोना दा सेलेरिया एसे चेन्ज मोनदों 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे दङ बेखौ नायदो नाथाय बिनि क्वालिफिकेसन होनोबा डिग्री पास खालामनाय जाथारनांगोन लोगोसे अफिसियेल लेंगुवेज एसएमएसखौहाय रोंनाय जानांगोन होनना बुंदों एसटिपिआव सासे दङ आनरिजार्भआव सासे दङ आरो दा बेखायनो जायफ्रा लकेलिटि दङ नोंथांमोना खालाम आरो नङाबाबो नोंथांमोना लकेलिटि नङाबाबो खालामनो हायो 18 निफ्राय 45 इयार्ससिम एसटिआ हागोन बेखौबो नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्माव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ हरनांगोन बेनिफ्राय गांथाम फट'कपिस हरनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन ड्रप बक्सआव हैनांगौ जुदि हैयाबा एड्रेस दंखायो बिनि लास्ट डेटआ 8 नभेम्बरसिम दङ आरो बिनि एड्रेसखौ नायोबा अफिसियेल एड्रेस दंखायो नोंथांमोनानो बेबायदि मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा बिनिया सिलेक्सन प्रसेसआ एसे आलदा दङ बेनो जाबाय एकाडेमिक माने पार्सेन्टखौ नायनानैसो नोंथांमोनखौ 1:30 लेंहरगोन आरो बे एग्जामखौ लानो आरो हमना ला मोनसे पस्टआव गासै 30 खौ लेंहरगोन इन्टारभिउनि थाखाय एबा भाइभा टेस्टनि थाखाय बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायदो दा जों नायनोसै अफिसियेल एड्रेस दा अफिसियेल एड्रेसआ बेनो बेयाव नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनानै हरनो हागोन आरो जुदि लकेलिटि बा खाथियाव थांनानै डाइरेक्ट ड्रप बक्सआवबो अफिसाव नोंथांमोना बे सेसन जाज डिस्ट्रिक्ट अफिसाव थांनानै हैनो हागोन आरो दा बेनोमोन जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो खाथि खालानि दङबा एप्लाइ खालाम बे जबा जाबाय रेगुलार जब जोबोर मोजां साख्रि ग्रेड 3 आव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन दा बिटिसिआवबो ओंखारसिगोन दा बावैनो गोदान बिटिसि सेक्रेटारि आरो जेब्ला ओंखारो नोंथांमोना नैबे सप्तायाव एबा नोंथांमोना अक्ट'बर दानाव खबरखौ मोनगोन